हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय थांनाय बैसागुनिनो जेनेबा बैसागु बिदायनि टेलिहालाव जादोंमोन बैसागु बिदाया जोंनि सिसुपानिनि टेलिहालाव ओमफ्राय बे बैसागु बादायलायनायाव जोंनि गामिया फार्स्ट प्राइज मोनदोंमोन आरो क्रिस्टियाव ओमफ्राय आं भिडिअखौ दिनैसो होनोसै एसे लेट जाबाय थ' नोंथांमोना नायदो माबोरै मोनो कमेन्ट खालामदो ओमफ्राय नोंथांमोना गानखौ खोनाबा सानगोन आरो माथो गानखौ खोनानो मोन्दों मडार्न बायदि इदि दा थ' बे गानानो बे आरबि प्रडाक्सनाव थानाय लिपिका एक्ट्रिस आब'आ बानायनायमोन आरो एलबाम बेखौनो जों बैसागु खालामना मोसाबाय बैसागु फैलायबाय होननाय आरो खोनासंदो नायदो
Hello. Hello. Ano po?